नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन सासे बिमाया मा सिमां नुयो जेब्ला बेखौ लानानै बुंनांगोन आं बुंनाया नंखायबो जानो हागौ नङा होनबा आंथ' बुंदों उदै सिङाव 9 मास लायो इसोरनावबो आरज गाबो आंनि गथ'खौ मोजां खालामदों होननानै आरो बिमाया सानो आंनि गथ'आ मोजां मानसि जाथों होननानै नंगौ दा नङा आंथ' नंगौ होनबाय नाथाय नोंथांमोननि सिगाङाव सासे बिमाया बुंगोन मा सिमां नुयो बिसोरखौ मोजां जागोबा दा गथ'फ्रासो मा सानो होनबाबो मोजांनि गेजेरजोंनो जोबोद अबाव थांदों अबेहाय मा खालामहैदों आंनि फिसाया अबावहाय माबा मोनसे लाहैखुमादों नामा निसा बुस्थु हर सान जेरावखि थाङा मानो आं फिसाखौ थांनायावबो बुंहरखायो आरो फैनायावबो आङो बे हरनि खैथासे समाव फैगोन आं बेखौ सिलायावनो जिरायनानै थाबाय थायो आरो दसे माने एखेबारे आङो उन्दुनो ओंखारनानै दसे उन्दुबाबो आं बिसिनायावनो माने थाल लाबाय थायो आरो गथ'खौ खैथासोआव थांदोंमोन आरो खैथायाव सफैफिनदों आरो आंना फिसाफ्राबो जाय सफैबाथाय आयै उन्दुबाय नामा होननानै गाबज्रिफैखायो आरो फरायसाफोरखौ बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों सासे मोजां मानसि जाथों होननानै बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों खावलायदों बिथांनि बेसेन गोसा बोसोना बिबुंथिया जोंनि बिश्वनाथ जिल्लानि नैबे नदुवार गुदि थुनलाइ आफादाव जे बिबुंथि होबाय जोबोद साबायखर बिथांनि बेसेन गोसा बिबुंथिनि थाखाय दिथागिरि फरायसा रायजो राजाया थारैनो बे बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ लानानै आवगायलांनो हागोन। खुलुमबाय नदुवार गुदि थुनलाइ आफाद गुदि बर' थुनलाइ आफादनि बियो बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय नदुवार गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव नैबे सनाथि मायथाइ फोरबो फालिदों आरो लोगोसे बिश्वनाथ जिल्लानि 21थि थान्दै मेल जखनथाइबो दङ दिनैनो नाथाय नैबे दिनैनि हाबाफारि मोनसे मेहेरगोनां आरो ओंथिगोनां मोनसे हाबाफारि जाफुंना थांबाय जि मेहेरगोनां ओंथिगोनां बे सोलोंथाइ सांग्रांथि सावरायमेलाव सासे जोंनि मेलेमजिबि आरो बर'नि थाखाय गोसो मोदोम होग्रा डक्टर अजित बर' गोरायुं गसाइगाव बिएड कलेजनि बिथाङा फैदोंमोन बिथांनि मेहेरगोनां बिबुंथिया जोंनि बे नदुवार ओनसोलनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ साफा सांग्रां गोसोजों गावखौ साफा मानसि जालांनो थाखाय माखासे जि बोसोन होदों बे थारैनो जोबोद मेहेरगोनां आरो जाथावनाबो बिथाङा खालि फरायसाफोरनि थाखायल' बुङाखै बिथांमोननि दिथागिरिफोरनि थाखायबो बिथाङा माखासे बोसोन होलांदों आरो जोबोद सांग्राङै जोंनि बानजाय आफाद बे नदुवारनि आरो नदुवार प्राइमारिनि बिबानगिरि आफादगिरि कमल सिंह बसुमतारी नेहाथारि दानसोरां दैमारि बिथांमोना बे नाजानायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावफुंदों आरो बिनिफ्राय आं नदुवार प्राइमारि थुनलाइ आफादखौ बेखौनो साबसिन बाख्नायनो लुबैदों जे बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव नदुवार प्राइमारिया बे सोलोंथाइ सांग्रांथि मेलखौ जे लाफानानै बेसेबांबा गिदिर मेहेरगोनां मोनसे हाबाफारि लाबाय आं बेखौनो साबसिन मेहेरगोनांसिन मेल जानानै थांदों होननानै बुंनो लुबैबाय दिनैनि फरायसाफोरखौ सोलोंथाइनि बिथिङाव सांग्रांथि जानो थाखाय मा खालामदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै फरायसाफोरखौ सोलोंथाइ बेलायाव सांग्रांथि लाखिनायाव जोंनि लोब्बा आफाद फरायसा आफाद बिथांमोना बर' थुनलाइजों गोख्रों जोंनि आगदा आखाइ बायदि खामानि मावबोगासिनो दं जायनि थाखाय जों बर' थुनलाइ आफादा माखासे खामानिखौ रेजें जादों बेनो जोबोद बाख्नायथाव जे दिनै बोसोरनै बोसोरथामनि सिगांनिफ्रायनो बर' थुनलाइजों समानै
जरखा हिसाबै जि हाबाफारि मावबोदों मोनफ्रोमबो समाव जायखिजाया हाबाफारि लानानै बिथांमोना सांग्रां लाबोदों गामि गामि ओनसोल ओनसोल गिदिंनानै फरायसाफोरखौ बायदि बायदि हाबाफारिजों लोगोसे फरायनाय बायदियाव बिथांमोना सांग्रांथि लाबोनायखौ जों फरायसा आफादखौ बाख्नायनांगोन आरो बिथांमोना जेब्लाबो जोंजों दङ आरो थाबाय थागोन बेखिनियानो उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।